खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउसनेल रादाबनायनि मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। जुदि बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनै फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर रामसिं गेरलाया मैया मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव हरखाबै रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला फेस्ला फावखुंगुर रामसिं गेरलाया दाखालि मोनाबिलिनिफ्राय गोब्राब लोमजानायजों जिउनि जोबथा बुब्लियाव जुजिनानै दंमोन, नाथाय गोबां नाजासेयावबो मैया मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव हरखाब गावनि नखर आरो बे संसारखौ अबथिरायै नागारलाङो। बिथांनि रुंसारि जानायाव बर' सावथुन मुलुगनि सुख'हायै खहा जानायजों लोगोसे बिथांनिसिम गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया गुवाहाटीआव ब्रिटिश डिपुटि हाइ कमिशनार मिस्टार निगल'खौ लोगो हमदों होनना खौरां मोन्दों। मख'जाथावदि बिथां मिस्टार निगल'जों गोबां गोनांथार बाथ्रा सावरायलायदों, जेरै रड मेपनि फर ग्रिन एनार्जी एबा गोबां गोहोनि लामा सावगारि, हेल्थ इनफ्रास्ट्राक्चार एबा देहाखौ मोजां लाखिनायनि खाबुफोर, आरो काजिरङा माहारि पार्कखौ कालचारेल हेरिटेज हिसाबै रैखाथि होनायनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जादों होनना खौरां मोन्दों। बेनि अनगायैबो कभिड मेनेजमेन्ट आरो दैबानानि सायावबो गुवारै सावरायलायदों होनना खौरां मोन्दों। थामथियाव दं मैया समबारखालि हायुंडाइ मटर इन्डिया लिमिटेडनि बिबानगिरिफोरा आसामनि दैबाना आरो हा गिसिखानायजों खस्थ' मोननांनाय सुबुंफोरनि थाखाय आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ 1 कौटि अनसुंथाइ दान हरदों होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि फेसबुक पेजआव फोरमायदों। ब्रैथियाव दं मैया समबारखालि बक्सिं गेलेगिरि जमुना बर'आ बर' हारिनि मान सन्मानखौ आरोबाव गोजोंसिन खालामबावदों। बिथाङा काजाखस्तानाव जानाय इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्ट इल'रडा कापनि बादायलायनाय खेला गेलेनायाव सिलभारनि मेडेल मोननो हादों होनना खौरां मोननाय जादों। बाथियाव दं बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSC जों खुंजानाय एसिस्टेन्ट इन्जिनियार सिभिलाव बर'निफ्राय गासै 6 बर' फिसाफोरा उथ्रिनो हाबाय। आनजादाव उथ्रिसारनो हानाय बर' फिसा बिथांमोनानो जाबाय फारियै दिगन्त बर', भुपेन बर', देबजित रामसियारि, सवानिका मुसाहारि, मृदुस्मिता बर' आरो खन्थाइ बसुमतारी। बिथांमोननि बेबादि जाफुंसार जानायाव बर' हारिया गोग्गानाय लाबोनो हादों। बेजों लोगोसे आंनि चेनेलनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय नोंथांमोननिसिम। थ' फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।